बीजेपी जे पार्टी अब बहुत भयानक पार्टी जों सेमानि खबरनो साना थाङो जात दफा बाय दफा सिखारनानै अमसिमि सिबोनि काम तिब्रासर होन 19 दफा नों जमातिया नों नुवातिया नों काइपें नों देबर माने तामके सिखारनानै बम अमसिमि से थट चले दङ नर मुतुदमान सेमनो क्रिसमास नि दिन 25 डिसेम्बर नि दिन तिब्रासा जारा ख्रिस्टान बाउनके एससी सर्टिफिकेट बादैमा खाइने हिने प्रोग्राम खाइने लाइमनि और राम पद संगाय बर मन्त्री मानन बगै सयमाजी मन्त्री अब काम खालाय सीपीएम सरकार साइथागा कांग्रेस साइथागा सिनि तिब्रासा खुंथाय बारान बिसिङो ख्रिस्टान हिन्दू तांफानो सोंलायाखो किन्तु बर खाय बर जोङो सोखानान बगै अब सामनि चुक्लिबा बीजेपी नि चुक्लि आबन बगै जों बीजेपी बे हातल मांनाय बुबागरा सिनि बगै सिनि ईश्वर हागे जोङो थांजा खायने बगै फायगा जों नायने गाव बीजेपी नो तो खागे सिनि दानो सादा सानो हमने बर प्रतिश्रुति दाम रखा आश्रम सेखान डायरेक्ट फंडिंग टू द टीटीडीसी एडीसी नि सबाय टीटीसी खायनाय गागे 125 एमएनएन बिल होनाय बिको 7-8 बोसोर कायथेना सरकार फायमनि आबो आखा खुज खुरजा जागलिया खोना जे बनि 13 तारिखो खोना आगर तला जे बनि जे जनसभा अरनि जे बीजेपी खायनाय जनजाति मोर्चा दाहोन ना जनजुता मोर्चा दाहोन बंग सिंनि नर 125 एमएनएन नि बागै फक गति साइमानो होनै जाति थांजानाय बागै डाइरेक्ट फंडिंग रि दामानो होनै एडीसी ना डेभलप खायनाय बागै नंनि तामो बखावो परिकल्पना दाहोनै मुंसाक थाइजे साइमांला तामो बुसखाङो इलेक्शन टिकेट टिकेट मानेने आं एम दांमानो एमडीसी दांमानो रां खामायखा आगर तल बाहागो नक तांनानि आमो सिमिसे चिंता ताय कोनो चिंता करे बीजेपी और जे जनजाति मोर्चा नि तंगनो आमो ताय कोनो चिंता करे बिपिन संहाय बरो बांलादेश चानपुरी फाले चानपुरिया नि तिब्रासानि सेन्टिमेन्ट तां साइमानो तां बकरे बिने एडीसी बाजानाय स्वप्न इमां बिना इमां नो थांनो हेसे नर सा साइमान ननि रामनगर बो फैमिली रेस ट्रांसफर के तुमनि नाइ नेदि बुदो अरन ति खारो kana मानलाया बो तोय क्या कमरसागर केन्द्रनि जनरल सीट नि बो 2021 वाइसा रामनगर ट्रांसफर के ति फिका फैमिली रेस कारण तामो एमडीसी बाजानानि आब्रु मानजा जालिया तार बुदे 1 टाकार जरा नाय इया जो अरफान से तंगै मानो आबन बगे आंनो अमर सानामो जंगो महाराजा थानसा खायनेन बगे जतनो खबर जत तिब्रासा जनजाति तबे बम साव बेबागे बर चोय लामा तंहाके 20 जन लुबरताय केरिका नेस कुतार मुरानि बाजार सभा सिनु खाबले कुमुनि दो फानि बर रंलां रुप बतला हाय बतला हां कसम थुबायदों रिगेने कांजाक मा सबन नुला तंगा से 20 जन आके बा आसे बर कइमा अन्य जागा से तुई फायगा तिब्रासा सिजाग्लियाता बीजेपी माने बार जुमला पार्टी बीजेपी माने बेगाल पार्टी बीजेपी माने बोथानाय जातनि पार्टी गोसो ताने बाबु बोथानाय तंगा सिलासे सियादिबा एयाबन बगे जत्त माइक बाय आनि खरां खनाय तने माइनि बिसिदे बंग जतनो पहिले मुसुबा तिब्रामा पार्टी हापादे तांगे हिंगाके तिब्रामा पार्टी हिंगाके तिब्रासा मुथांजानाय पार्टी तांगे मुथांजानाय जाति पार्टी तंगा बसों मुथांजानाय नगा तंगाय सिंगा हान खिनामु जु हैगा वा पुंतो लामा जागो खालायबा हैगा सिंके बाय फेमस जानो ता थांखिदि ताखुते लुंसं ओ बीजेपी नि ता केसे रूम दगो मुसुक सदै नेले मिस्की तिरो फुल रांगे के टिकट माने हाकले माया ए आमुनो जोनो जाति रो पार्टी खाइ तंग साव नो ख्रिस्टान तिब्रासा हिन्दू हुने ओय बाबारे फादियो रो थांसान फादि दफा कनाम दंग जों नों रासिनि खायबले दफा नि बरस गने नों सानजे जो आरो उस्ता लाखि रोजानि तंसिरा जता तम खायजाबा आबन बगै आलासो को खाना थांया अरो मजो सिनेटर नगराय रखायजा बर बकब साना लांनो को काहाम बनि थानि